जों गावजों गाव थुलुंगा होज्लाय, थुलुंगा लाज्लाय, गावजों गाव इसोरनि बोसोनखौ शेयार खालामलाय। मानोना दानि जुगाव आथिखालाव जाहैबाय, जिथुनाखि आं दा बे बाथ्राखौ बुंनो लादोंना, बे जोबोद कमन आरोना। जों जुदि नायनो थाङोब्ला, जेखौनाखि दा आङो बुंनो नागिरदों, बे जाहैबाय जोबोद इम्परटेन्ट। मानोना जि बिसयखौनाखि आङो नुदों, गोबां खृष्टान सेंग्रा सिख्लाफोरा इसोरजों सिरियास नङा। आरो बे खालि बाहेरावल' नङा, बाहेरावल'दि बिसोरो लोंग्लुं सोबग्लुंहै बाइबेल फराया, न'आवहाय आर'ज खालामा, आं बे बिसयखौल' बुंनो थाङाखै। बेयावथ' बेयाव, न'आवथ' न'आव जेबो गैखाया। न'आवथ' न'आव बाइबेल फरायनाय गैया, आर'ज खालामनाय गैया, जेबो सिरियासनेस गैखाया। न'आवथ' न'आव ओरैनो थागोन, ओरैनो मबाइल इउस खालामबाय थागोन, नायबाय थागोन, चेटिं खालामबाय थागोन, भिडिअसफोर नायगोन, रिल्सफोर बानायगोन। नाथाय बेराफारसे जेखौनाखि आङो नुदों, जेखौनाखि आङो मिथिदों, जेखौनाखि आङो खोनागासिनो, नुगासिनो, ओरैबायदि उनफिनबाय आरो ओरैबायदि जिउआवहाय उन्दुलांबाय, इसोरजों जेबो सोमोन्दो गैया, जेबो सिरियास गैया। माने सिरियास गैया इसोरजोंहाय, माने इसोरनि फारसे जेबो ध्यान होआ, जेबो गोसो होआ, जेबो गोसो गैया। बे जाहैबाय गिर्जायाव थाङोब्लाबो गिर्जा न' सिङावनो बे जायो, मिथिगौना? बिनिखायनो आङो जेसेबांनाखि लिडार्सफोर दङ, जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दङ, इयुथनि पास्टर होन, इयुथनि लिडार, इयुथनि दैदेनगिरि, चार्चनि लिडार, चार्चनि दैदेनगिरि, आं नोंथांमोन साफ्रामखौ बेखौनो रिकुवेस्ट खालामगोन, बेखौनो बुंगोन दि नोंथांमोना नोंथांमोननि इयुथ्सफोरखौ, सेंग्रा सिख्लाफोरखौ, जेसेबांनाखि गथ'फोर दं, जाहाथे साफ्रामखौबो आखाइयावहाय बाइबेल लानानै फैहोयो, बाइबेल लाबोफानो थिनो। लोगोसे नटबुक, डट पेन बेफोरखौहाय जाहाथे बिसोरो लाबोफायो। नोंथांमोना बिथांमोनखौ बुंबानो जाबाय, साफ्रोमबो इयुथ सेंग्रा सिख्लाफोरखौ बाइबेल लाबोनानै बाइबेल नायनाय समाव, बाइबेल फरायनाय समाव बाइबेलखौ बेखेवहो। मानोना दानि जुगाव मा जादों मिथिगौना? बेराफारसे नायोब्लाथ' मोजां बियो, मबाइलाव जिथुनाखि बाइबेलनि एप्स दङ, बाइबेलनि एप्स जेखौनाखि इउस खालामो, गोबाङानो नायो, गोबाङानो सालायो। लिडारफोरा जेबो नङा, लिडारफोरा जायफोरानोखि गिदिरफोर, फोरोंगिरिफोर, बिसोरो इउस खालामो, नायो, बिसोर जेबो नङा। नाथाय सेंग्रा सिख्लाफोरा नंगौ, बाइबेलखौलाय नायनो होननानै बायदि बिदि डाउनलड खालामनानै लायो। बाट जेब्लानोखि गिर्जायाव हाबो, मबाइलाव बाइबेल नायगोन होननानै, बाइबेल इउस खालामो होननानै बाइबेल नाया बो जोबोद गोहोम गोग्लैयो बेबायदिया। बिसोरो बेयावहाय सोरजोंबा चेटिं खालामो, मेसेज गेलेगोन, दसेनो दसेनो फेसबुक नायगोन, वाट्सएप नायगोन, इन्सटाग्राम नायगोन। फारसेखै ओमफ्राय बोसोन होग्राया बोसोनखौ बुंगासिनो। बेसेबां सिरियास नों अब्ला इसोरजों? गिर्जा न' सिङावनो जुदि जोंनि खृष्टियान इयुथ सेंग्रा सिख्लाया बेबायदिब्ला, बाहेराव नोंसिनि आखला माबायदि जागोन? गिर्जा न' सिङावनो इसोरजों नोंसिनि सिरियासनेस, इसोरजों नोंसिनि रिलेसनशिपा बेबायदिब्ला, बाहेराव माबायदि जागोन? आंथ' बेखौ माब्लाबाबो फोथायनाय नङा दि सोरबा बुङोब्ला, "आं न'आव आर'ज खालामो, न'आव बाइबेल फरायो।" गिर्जायाव थांनानै जुदि नोंसोरो मबाइलावसो बेस्थ', दसे समबो इसोरनो होनो हाया, दसे समबो इसोरजों रायज्लायनो, इसोरनि फारसे ध्यान होनाय गैया, जिउआव नोंहा मा उन्नति जागोन? बेबायदिब्ला माब्रै नोङो देरलांगोन जिउआव? माब्रै नोङो आवगायलांगोन बेबायदिब्ला? बेनिखायनो बुं, साफ्रोमबो लिडार्सफोर, दैदेनगिरिफोर, जाहाथे गिर्जायाव फैयोब्ला मबाइलखौ नङा, बाइबेलखौ बेखेवथों। मबाइलाव नङा, बे बाइबेलावनो नायथों, बाइबेलखौनो फरायथों, मबाइलाव दा फरायथों। नटबुकफोर इउस खालाम, डायरिफोर इउस खालामो। नंगौ, बेराफारसे नायोब्ला जोंनि लागै मोजां। जों जेरावखि थाङा, जेरावखि थाया मानो, दसेब्लाबो सम जोङो बाइबेल नायनो हायो, बाइबेल फरायनो हायो, पकेटाव लानानै, बेयाव लानानैनो। नाथाय फ्राय दानि जेसेबांखि देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोर, बिसोरो बेबायदि खालामा। सोरबाबा गोसो थोनायजों रायज्लायगोन, न'आवबो रायज्लायनो थोआ, गिर्जा न' सिङावबो बेनो, बाहेरावबो बेनो, चेट खालामगोन, मेसेज गेलेबाय थागोन। फारसेखै ओमफ्राय बोसोन बुंगासिनो, नोंनि खर'आव मा हाबगोन? माबायदि बोर मोनगोन? बेनिखायनो बुंदों, नोंसोरो आंनियाव थायोब्ला। आरो आंनि बाथ्राफ्रा नोंसिनाव थायोब्ला नोंसोरो जेखौनो बिगोन बेखौनो मोनगोन। नाथाय मानो मोननो हायाखै? मानोना इसोरनि बोसोनानो नोंनियाव गैया, नोंनि गोसोआव गैया। बाइबेल फरायोबा नोंनि ध्याना मबाइलाव, सोरजोंबा चेटिं, सोरजोंबा रायज्लायनाय, रिल्स भिडिअसफोर नायखुमाबाय थानाय। इसोरनि बोसोनखौ बुङोब्ला, बुंथिगिरिया गाहाम रादाबखौ फोसावोब्ला नोंनि ध्याना बिनि फारसे नङा, मबाइलनि फारसेसो। मा जालांखो नोंसोरनि लाइफ, नोंसोरनि जिबना? इसोरा सोर दासिमबो नोङो सिनायाखै नामा? इसोरा सोर दासिमबो नोङो मिथिया नामा? नंगौ, जायानोखि बे मबाइलाव बाइबेलनि एप्स, गित लेखानि एप्स बिदि बानायदों, आं बेखौ गाज्रि होननानै बुंनो सानाखै। आरो बे बिथाङा रावबो मालाय नङा, जोंनिनो मण्डलिनि, जोंनिनो चार्चनिनो जायो बिथाङा। नाथाय दिनैनि समाव, बे समाव आं बेखौनो खावलायो, साफ्रोमबो जाहाथे इयुथ सेंग्रा सिख्लानि आखायाव गिर्जायाव फैयोब्ला बाइबेल, नटबुक, डायरि, डट पेन नोंसोरनि आखायाव नुनो मोनथों। बेबायदि खालामनाया मोजां। आरो बोसोनावबो बेखौनो बुंदों दे, बाइबेलावबो बेखौनो बुंदों दे। Not only आं बेखौ बुंदों बे नङा, आंनिफ्रायल' आं बेखौ बुङाखै, बाइबेलावबो बेखौ बुंदों। जेब्लानोखि जसुवानि लिरनाय 1 अध्याय 8 पदआव नायगोन, बेयावहाय बेबायदि मोनसे बाथ्राखौ जोङो मोननो हायो। फोरबुखौ खुलुमनायाव नोङो लागारबो बे बिजाबखौ फरायफ्लायदो। नोङो बि आयेननि बिजाबाव लिरनायफोरखौ मानिनानै बेयाव लिरनाय बादि मावनो थाखाय सान हर देहेन खालाम। अब्लासो नोंहा गासै खामानिफ्राव उन्नति जागोन आरो देरहाफ्लायगोन। बेसे मोजां बाथ्रा बुंदों बेयाव। फोरबुखौ खुलुमनायाव नोङो लागारबो बे बिजाबखौ फरायफ्लायदो होननानै बुंदों। नोङो बे आयेननि बिजाबाव लिरनाय बादि मावोब्ला, बेयाव लिरनाय बादि नोङो थाबायोब्ला, सान हर जुदि नोङो बेयाव ध्यान खालामोब्ला। ध्यान खालामनाय माने इसोरजों नोङो मोनसे गोथौ सोमोन्दो, आरो बे सोमोन्दोआसो नोंखौ मा होनदों, जिउआवहाय उन्नति जाहोगोन होननानै बुंदों। नोंनि गासै खामानिफ्राव नोङो देरहाफ्लायगोन, नोंनि मावनाय दांनायाव होनदों, नोंनि न'खर लुखांनायाव, नोंनि इनकामाव। नाथाय नोंनि सोमोन्दोआनो दिनै माबायदि दिन्थिदों? न'आवथ' जेबो गैखायानोखा, सिगाङावबो आं बुंबाय, गिर्जायाव थाङोब्लाबो जेबो गैया। मानो नोङो ओरैनोल' जिरायनानै थाहैयो? वाइ? गोसो गैयाब्ला था ना न'आवनो। सोरथो जर जबस्ति बुंदों नोंखौ गिर्जायाव थां, थाङाबा माबा मोनसे जागोन, थाङाबा पास्टरा गाज्रि मोनगोन, उमुगा बोराबगोन? न पास्टरनि थाखाय, लिडारनि थाखाय नङा गिर्जाया, इसोरनि थाखायसो, इसोरनि रायजोनि थाखायसो। गिर्जा न' सिङाव थांनानैबो नों मबाइलखौनो इउस खालामहैगोन, मबाइलखौनो नायहैगोन, बेयाव चेटिंखौनो खालामबाय थागोन, मेसेजखौनो गेलेबाय थागोन। महर दिन्थिनो थाखायल' मानो थांनो? न'आवनो थाबाय था, न'आवनो उन्दुबाय था, आरामसे न'आवनो मबाइल इउस खालाम, न'आवनो नायबाय था। बुंथिगिरियाबो बुंग्रायाबो एसे डिस्टार्ब मोनोना बेबायदिब्ला। न'आवनो थाबाय था, थांनो नाङा। गोसो गैया नालाय था। इसोराबो नोंखौ सोरगोआव जर जबस्ति बोसोमनानै लाङा दि सोरगोआ बेखैसो होननानै। That is your choice, नोंनि सायख'नायनि सायावसो। नों मबाइलनि गेजेरजोंनो बेबायदिब्ला दानो नों सायख'खाबाय, अब्ला दासिमबो जेबो सिरियासनेस गैया। गाहाम बोसोनजों, गिर्जाजों, बाइबेलजों, आर'जजों माबायदि खृष्टियान जिउ खुंदों नों बेबायदिब्ला? माबायदि नोङो सासे खृष्टियान सेंग्रा, सासे खृष्टियान सिख्ला बेबायदिब्ला? जेबो सिरियासनेस गैया लाइफआवहाय इसोरजों, जेबो सिरियासनेस गैया गिर्जाजों, जेबो सिरियासनेस गैया आर'जजों। सा साज्रां सरासनस्रा, थांनायाव थांफानाय, फैनायाव फैफानाय, जिरायनायाव जिराय होनबा जिरायनाय, आखाइ खब होनबा खबनाय, गसं होनबा गसंफानाय, थाम्फै होफानायफोरबायदि, जेखौनोखि बुङोना बर'आवहाय मोनसे बाथ्रानि लानजाय दं, थाम्फै होफाबाय थायो होननानै बुङो। औ होनबा औ होनफानाय, बिदि होनबा बिदि होनफानाय। लाइफआ बेबायदि नङा, खृष्टियान जिउ खुंनाया बेबायदि नङा। एथ'ग्राब दुरबल, लोरबां, जेबो गैया। गिर्जायावबो मबाइल नायनाय, आर'ज खालामबाबो मबाइल नायनाय, मेथाइ खनबाबो मबाइल, मेसेज होबाबो बे मबाइलावनो नायथाबबाय थागोन। बुंग्राया मा बुंदों जेबो ध्यान गैया, थट गैया। थांनायनिख्रुइ थाङियानो साबसिन बेबायदि मानसिया। जोबनायाव आं बे बाथ्राखौनो बुंगोन, बेखौनो आङो थुलुंगा होगोन, बेखौनो आं इनकारेजमेन्ट खालामगोन नोंथांमोन साफ्रामखौबो। गिर्जायाव थाङोब्ला मबाइलखौ दा बेखेव, मबाइलखौ दानाय, बाइबेलखौ बेखेव या, जाहाथे। नोङो जेबो डिस्टार्ब मोनै बायदि, मानोना सैथानाबो नोंखौ मबाइलनि गेजेरजों डिस्टार्ब खालामनो हागौ। "ए, बेखौ नायलै, ओइ फेसबुकखौ नाय, ए डाटा अन खालाम, नै मेसेज फैदों हर, नै बिदि मेसेज खालामहर, नै बेखौ नाय।" नोंनि माइन्ड, नोंनि ब्रेनजों नोंखौ जेब्लायबो गेलेबाय थागोन या, जेब्लायबो नोंखौ डिस्टार्ब खालामबाय थागोन, नोंनि डाइरेक्सनखौ डाइभार्ट खालामगोन, नोंनि ध्यान होनायखौ, इसोरनि फारसे ध्यान होनायखौ डाइभार्ट खालामगोन। "ए, सोरनिबा फन फैदों नै, ए, सोरनिबा मेसेज फैदों नै," बिदि बिदि बुं, जेब्लायबो डिस्टार्ब खालामबाय थागोन। जोबोद गोहोम गोग्लैदों। बुंनो थाङोब्ला, दा जुदि साननानै नायहरोब्ला जोबोद गोहोम गोग्लैदों। बेनिखायनो जोंनि खृष्टान सेंग्रा सिख्लाफोरनि जिबना दिनै एनस्लदनायनिफ्राय एनस्लदलांबाय, गोसो गैयि जालांबाय, मानोना गोसोआ मबाइलाव थांबाय, मबाइलाव हाबनानै दङ। बाइबेलनि फारसे, बोसोननि फारसे, गिर्जायाव थाबाबो इसोरनि फारसे गोसोआनो गैया। बुंदों बाइबेलावथ', इसोरनि बोसोनावथ' गासै गोसो, गासै गोरबोजों नोङो बे इसोरखौ अन होननानै, नाथाय गासै गोसो, गासै गोरबोआ बे मबाइलाव हाबनानै दं। That's why नों गिर्जायाव जिरायब्लाबो, मेसेज होग्राया मेसेज होब्लाबो, गाहाम रादाबखौ फोसाबोब्लाबो, गाहाम रादाबखौ फोसावोब्लाबो, बुङोब्लाबो, नोंनि ध्यान बे मबाइलावनो। फुरा बरबाद लाइफआनो दा बुंनो थाङोब्ला। बेनिखायनो अरायबो गोसोआव ला जसुवानो लिरनाय 1 अध्याय 8 पदखौ। प्रभुखौ खुलुमनायाव नोङो लागारबो बे बिजाबखौ फरायफ्लायदो। नोङो बि आयेननि बिजाबाव लिरनायफोरखौ मानिनानै बेयाव लिरनाय बादि मावनो थाखाय सान हर देहेन खालाम। अब्लासो नोंहा गासै खामानिफ्राव उन्नति जागोन आरो देरहाफ्लायगोन। बे बोसोरनि गेजेरजों इसोरा जों साफ्रामखौ बोर होथों। आमेन। Thank you.